UPPL गया रावबो BPF गया रावबो BJP गया बेबायदि साननाय जेबो गैया सोरबा एबसु साननाय गैया सोरबा बिसु सोरबा बंस बेबायदि जोंनियाव साननाय गैया हारि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय जुदि गासैबो जुदि बिग्रायनो जुदि फैदोंब्ला बेयाव नोंसोर बेयाव जेबो साननायनि बेयाव मोन्थाय गैया हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय जुदि सानदोंब्ला खौसेथियै जोङो बिग्रायगोन होननानै जोङो दावगालांदों बेयाव जोङो जेबो नों अर्गानाइजेसननिफ्राय फैदों नों अर्गानाइजेसननिफ्राय फैदों नों मुलुगनिफ्राय फैदों होननानै जोङो बिग्रायाखै नाथाय जोंनि बिग्रायनायखौ थार गोसोजों बिग्रायनायखौ मोनथायनि थाखाय बिग्रायनायखौ 6टा जनजातिनो एसटि होनायनि बिरुद्धे फरायसाफोरा बिग्रायनायखौ बिथांमोना मा षड़यन्त्र होदों ससियेल मिडियायाव नाय बिथांमोना बुंदों एबसुनि मानसि इउपिपिनि मानसि फैनानै बिटिसि सेक्रेटारिखौ बुख्रुबदों होननानै फुर्तिनि बेयो मिसा खोनाबाय बिदिनखालिबो गोबां मानसि दंमोन गोबां राभानि मानसि दङ बर'फोर मानसि दङ बेयावबो गोबां मानसिफोर दंमोन माबोरै बेबायदि जानो हागौ बेखौ जोङो निन्दा होदों आरो जोबोद दुखु मोनदों आं सिदायै आं नोंथांमोननि दिनैसिम बारायनानै फोरमायदों जोंनि बिग्रायनाया सोरबा इउपिपिनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा जोंनि बिग्रायनाया बिपिएफनि आरो बिजेपिनि थाखाय जोंनि बिग्रायनाय नङा जोंनि बिग्रायनाया जाबाय ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनाय आरो ट्राइबेल माहारिनि थाखाय बिग्रायनायनि थाखायबो दाखालि जोङो खावलायदों इउपिपिएलनियाबो फै बिपिएफनियाबो फै सोरबा बिएससिनियाबो फै आबसुनियाबो फै गासिबो अर्गानाइजेसना फै जोङो बिग्रायगोन नोंथांनि थाखाय थैनांगौब्ला जों समान होगोन नङा आरो सानदों बिथांमोना ससियेल मिडियायाव ओरैबायदि गाज्रि लिरदों जों जेबो साना आं बिथांमोनखौ खावलायनो लुबैगोन जाय ससियेल मिडियायाव लिरदों रायजो बिथांमोना माने सावरायनाय नङा जोंनि आदै मादै आइ आफा आबै बिथांमोना गामि संसाराव थानानै बिथांमोना मा सानदों बिथांमोना ओंखारबोनांगोन दिनै गामि ओनसोलाव सोरबाफोर थायो बिथांमोना ससियेल मिडियायाव अपेनलि लिरनानै बुंबाय थादों उमुक बिथांमोना फालतु बिथांमोना सोरबा थुनज्लायनाय बेफोरबायदि मानसिखौ रायजो राजा नोंथांमोना लाइमोन नोंथांमोना हमनानै मानो बिजिराखै जोंहा बेयाव सन्देह दङ बेखौ बिजिरनांगोन नामा हमनानै बिथांमोनखौ बिजिरनांगोन नामा बिथांमोनाव ट्राइबेल माहारि फरायसाफोरा खौसे जानानै जेबो राजनितिकनि लोब्बा लायालासेनो जोङो बिग्रायनो ओंखारबोनायखौ बिथांमोना मानो षड़यन्त्र खालामदों बिथांमोना इउटुबाव बिथांमोना फेसबुक पेजाव मानो बेबायदि लिरदों बिथांमोनखौ गामि रायजो राजाफोरा फरायसाफोरा बिथांमोनखौ कुइसन खालामनांगौ नोंथाङा एसटि होनायाव सापर्ट दंना गैया होननानै बिथांमोनखौ अपेनलि जों कुइसन खालामनांगौ आरो बिथांनि मतामतखौ रायजो राजा बिथांमोना लानांगोन फरायसाफोरा लानांगोन आरो बिथांमोनखौ बिथांमोनखौ सोंनांगौ थोंजोङैनो जुदि बिथांमोना थोंजोङै जुदि बुङोब्ला ट्राइबेल 6टा जनजातिनो ट्राइबेल होनांगौ होननानै जुदि बुङोब्ला रायजोआ बेखौ स्पटलि बिजिरनांगौ स्टुडेन्टआ बेखौ स्पटलि बेयावनो बिजिरनांगौ ना जों बुंबाय पलिटिकेलखौ लानानै बर' हारिया दिनैसिमबो खौसे गैया बेखौ नोंथांमोनाबो मिथियो पलिटिकेलनि लामा लानानै दिनै जोंनि लिडारफोरा जेबो फंसेबो राव बुङाखै बेखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै सोरबा सानदों आं एसटिनि बिरुद्धे बुंदों आंनि गाज्रिया गोमागोन आं एसटिनि बिरुद्धे जुदि बुङोब्ला बेलेग जातिया आंनो भट होनाय नङा बिदि जुदि सानदोंब्ला खोनासं बिथांमोना जोंनि दिनैनि लाइमोनफोरा एसेबां देंग्रा दिननि नंला गोदो गोदायनि लाइमोन नंला बियो 2025नि बियो लाइमोन जोंनि ट्राइबेल माहारिनि बियो लाइमोन बिथांमोना मोनथिनाया बेयाव जोङो रावखौबो मोनसे पलिटिकेल पार्टिनि लिडारखौ जोङो थांखिनानै जोङो बुंनो साना नाथाय जायफोर सरकार सालायदों मानगोनां बिथां हाग्रामा महिलारि साननिफ्राय लानानै जायफोर बेयावहाय एमएलए दङ जोंहा मन्त्रि दङ जोंहा बुंनांगोन जोंहा जोंनि आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलियाव जोंहा स्पिकार दङ मानगोनां बिथां सार बिस्वजित दैमारि सार बिथांखौ जोङो रिसपेक्ट होयो बिथाङा जोंनि बर' माहारिनि थाखाय बिथांखौ जोङो सानदोंमोन गागि सासे दैदेनगिरि नाथाय जोङो दाबो जोङो सानो बिथांमोनखौ जोङो दैदेनगिरि हिसाबै जोङो सानो मानो होननानै बुङोब्ला जों प्रेम होनानै बिथांमोनखौ दैदेनहरदों जुदि बिथांमोनानो जुदि फंसे जुदि राव बुङाब्ला जोंनि फोथायनाया सोरनियाव थागोन नङा कुइसना जोबोद गोदो कुइसन बेखौ जोङो मिन्थिना लानाया मोजां
दिल्ली नाम बुंदों सोरबा जोङो हाग्रामा नोगोरारिखौ जोङो मुर्दाबाद जोङो दिनै मिथिनाय मोनदों सोरबा प्रमद बर'खौ जों मुर्दाबाद होननानै बुंदों इउजि ब्रह्मखौ जोङो मुर्दाबाद होननानै सेहराव बुंदों बिथांमोना मानो लाबालाबनि थाखाय बिथांमोना जि फाव फान्दायगासिनो दङ बिथांमोना एबसुनि इउपिपिएलनि सोरनिबा होननानै मानो बुंदों जों बेबायदि नङा जोङो ट्राइबेल हिसाबै जोङो ओंखारबोदों मानो बिथांमोना षड्यन्त्र खालामनानै जोंनि बे बिग्रायनायखौ मानो थाखाय बिथांमोना स्टप खालामनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो आं बुंहरदों फरायसा नोंथांमोनखौ आं थोंजोङैनो बुंहरदों बिनि सायाव बिजिरनायनि सम फैबाय राजनितिखौ लानानै जोंहा साननो गोनां जेबो गैया गिबियाव जोंहा जाति जागोन गिबियाव जोंहा हारि जागोन बिनि उनावसो राजनितिखौ बिथांमोना खालामदों नङा गिबियाव मा जानांगोन जाति फार्स्ट गिबियाव जाति बिनि उनावसो राजनितिका फैनांगोन बेखौ जोङो थोंजोङैनो जों बुंना होदों गिबिनि उनाव बिथांमोना सानदों सल जातिनो जुदि एसटि होयोब्ला थाखानाय एसटिआ खहा जाया होननानै बिथांमोना रिटर्न दासिमबो माने लिरना होआखै जोङो जायफोर बुंदों जायफोर राजनितिक दैदेनगिरिफोरा बुंगासिनो दङ सयता जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंना थाखानाय एसटिआ मान्य जानाया जेबो जोबनाय नङा होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ दासिमबो मानो बिथांमोना रिटर्न होनो हायाखै खोनादों दासिमबो बिथांमोना मानो रिटर्न होनो हायाखै मानि थाखाय बिथांमोना पलिटिकेलनि लाबालानि थाखाय मानि थाखाय बिथांमोना थुनज्लायगासिनो दङ बेखौ जोङो मानिना लानो हानाय नङा ट्राइबेल माहारि हिसाबै नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों जोंनि बिग्रायनाया सोलिलांबाय थागोन जालांबाय थागोन जेब्लानिसिम सय जनजातिनो एसटि होनायनि जि बेरेखायै जोङो गसंबाय थागोन आरो बे गसंनाया मोनसे फिथाइसिम मोनहैनांगोन आं बुंदों जोंनि बिग्रायनाया बे कलेज लेभेलाव बिग्रायबानो जोङो जानाय नङा जोंनि बिग्रायनाया बे बिटिसि हालामाव बिग्रायबानो जानाय नङा जोंनि बिग्रायनाया आसाम एसेम्ब्लियावबो जोङो जाहैगोन आसाम एसेम्ब्लिनिफ्राय थांनानै जोंनि बिग्रायनाया पार्लियामेन्टआव जाहैगोन जेब्ला विंटार सेसननि जेब्ला पार्लियामेन्ट बेयाव जागोन बेयाव जोंहा सानै एमपि दङ रोंगोरा सार आरो बेजों लोगोसे जयन्त सार बिथांमोना दङ बिथांमोना जुदि सिरि थानानै खुगा बेखेवालासिनो जुदि फैयोब्ला बेखौ लाइमोनफोरा गनायनाय नङा गनायगोन नामा सयथा जनजातिनि एसटिनि जा बिथांमोना स्टेट गभर्नमेन्टआ बेयाव दैथायहरदों बिनि बिरुद्धे बिथांमोना डिबेट खालामनांगोन टेबल होनांगोन बिथांमोना जोंनि थानाय नङा आं जिमानखिनि मेन पइन्ट जिमानखिनि बुंनो दङ बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायलांबाय आरो आं मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो आं फोरमायगोन जि सयथा जनजातिनो जि स्टेट गभर्नमेन्टआ हिमन्त बिश्व शर्मानि जि थुनज्लायनायाव आरो बेजों लोगोसे जोंना ट्राइबेल मिनिस्टार रमेश बेगसा बिथाङाबो सासे ट्राइबेल नङा बिथाङाबो ट्राइबेलनि जि गावनि जि लाबालाबनि थाखाय बिथांमोना जि 2026 मायथाइयाव जि इलेक्सन फैगासिनो दङ दा बिनि थाखाय माखासे षड्यन्त्र जानो हागौ बर' हारिया दिनै मोनसे स्टेजसिम मोनफैबाय जोंनि ट्राइबेल माहारिया आं बिटिआरनि हालामखौनो आं बुंबाय बिग्रायै बिएससि मोनबोबाय बिटिसि मोनबोबाय बिटिआर मोनबोबाय जिआइटेक जाबाय जोंहा आरो बेजों लोगोसे जोंनि माहारिनि आफादफोर आरो बेजों लोगोसे बर' माहारिया मोनसे ओरैबायदि मोनसे स्टेन्डार्ड मोनसे लेभेलसिम मोनफैदोंमोन दिल्लीफोराव प्रग्राम खुङो ओरैबायदि मोनसे मोजां प्रग्राम खुंनानै हारिखौ सिनायनाय माखासे नेशनेल लेभेलाव मोनसे स्टेजसिम जोंनि बर' हारिया थांबायमोन ओरैबायदि मोनसे दावगानाय लामाथिं जोंनि बर' हारिया थांनो नागिरदोंमोन जोंनि ट्राइबेल माहारिया थांनो नागिरदोंमोन मा बेयाव षड्यन्त्र थानो हागौ बेखौ जों मोनथिया जि जोंनि हारि माहारिखौ थामोनथा रैखाथिखौ बिथांमोना गादबनाय नेवसिनाय आरो बेजों लोगोसे जोंखौ नासयनाय बेबायदि मोनसे षड्यन्त्र खालामनानै सयजोनि जनजातिनो बिथांमोना एसटि होनानै जोंनि मान मर्यादा आरो माखासे बिथिंखौ बिथांमोना सेफायनो नागिरदों दा बिनि थाखायनो फरायसाफोरा बेयावहाय थुबुर जादों जुदि रावाबो जुदि बर'नि जुदि थै गैयामोनब्ला ट्राइबेल माहारिनि जुदि थै गैयामोनब्ला मानो बेयाव बिग्रायनाय फैगौमोन बिथांमोना मानो साना लिडारफोरा मानो खुगा बेखेवा गावनि लाबालाब पलिटिकेलावथ' बिथांमोना जाबाय थागोन बिथांमोनखौ जों रिसपेक्ट होयो हाग्रामा महिलारि सारखौ जों रिसपेक्ट होयो प्रमद बर'खौ रिसपेक्ट होयो इउजि ब्रह्म सार बिथांमोनखौ जों रिसपेक्ट होयो जयन्त रंगोरा सार बिथांमोनखौ जों रिसपेक्ट होयो बिश्वजित दैमारि सार बिथांमोनखौ रिसपेक्ट होयो नाथाय एसटिनि बिरेखै जुदि फंसेबो जुदि बाथ्रा जुदि बुङाब्ला बिथांमोनखौ जोङो राजा लामायाव ओंखारनाब्लाबो जोंनि धरनाखौ जों बिथांमोननि बेरेखायै जों होनो गोनां जों बायदों जागोन ना जाया बिनि नंगौना नङा
बिथांमोनखौ आं खावलायबाय बेयाव सोरबा उमुक बिदि साननायनि बाथ्रा नङा नैबे जाबाय जोंनि ट्राइबेल माहारिखौ खौसे लांनानै जोंनि थामोनथा रैखाथिखौ जोङो लाखिनाय आरो लाखिनानै जोङो सोमावसारलांबाय थागोन जेब्लानाखि जोंनि जे थांखिसिम जोङो मोनहैया आं बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय बेबायदिनो हाबाफारिखौ लादों नोंथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय मोनसे मेसेजखौ होनांगौ मोनसे मेसेजआ जोंनिफ्राय क्लियार थांनांगौ बेयाव ना बिपिएफ दङ ना इउपिपिएफ दङ ना बिजेपि दङ ना सोरबा उमुक माबा मोनसे माहारि आफादजों थुनलायनानै सोरबा माबा उमुक जानानै बे बिग्रायनायखौ जागायदों थोंजों मोनसेल' बाथ्रा बुंनांगोन बेयाव एबसुनिबो मानसि दङ ट्राइबेल माहारिनिबो मानसि दङ राभाफोरनिबो मानसि दङ सोरबा इउपिपिएलनि मानसियाबो जुदि बिग्रायनायखौ सोलोंनोब्ला फै बिपिएफनि बिग्रायनायखौ सोलोंनोब्ला फै बिजेपिनि बिग्रायनायखौ सोलोंनोब्ला फै जोंहा जेबो बादा गैया हारिनि थामोनथाय हारि आरो जोंनि जि थामोनथानि जि रैखाथिया थानांगोन आरो बेखौ लानानैसो जोंनि इयुन संसारा जोङो थांगोन माब्लाबो साननाङा दिनैनि साना बिग्रायनायनि सम जांख्रिखांनायनि सम दिनै जों जुदि बिग्रायाब्ला माब्ला जों बिग्रायगोन जोंनि बर' समाजा ट्राइबेल माहारिया दिनैनो जोङो संसार गैया जुग हाजार बोसोर बेबायदिनो संसार जालांबाय थागोन होमब्ला जोंनि गथ'फोरा मा जागोन जों मा जागोन जोंनि उननिफ्राय उन जेनेरेसना मा जागोन बेखौ साननायनि समा फैदों आरो बेनिखायनो आं खावलायगोन दिनैनि बे जि स्पिचनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरा मानो गामि उन्दुनानै दंबाय थायो मानो उन्दुनानै दंबाय थायो बिराद गुबुन कुइसन नुयो फरायसाफोरा दावहाफोरनि ओंखारबाय बिथांमोना मानि थाखाय ओंखारबोआखै बिथांमोना गामि बिथांमोना सावरायनांगोन बिथांमोना एरिया बिथांमोना सोमावसारनायखौ बिथांमोना मानो जागायाखै खोनाबाय बेलेग जातिया ससियेल मिडियायाव ओंखारनानै अपेनलि जौगागासिनो दङ आथिंनि आफाखौ बोलायाव जोंहा आथिं सिङाव जोंखौ ट्राइबेल माहारिखौ लाखिगोन लाखिगोन गादबगोन बेफोर बाथ्राखौ अपेनलि बिथांमोननि जि लिडारफोरानो जा मायानो जा अपेनलि बाथ्रा बुंगासिनो दङ जोंनि आइ आफा आदा बाजै आबौ आबै आदै मादैआ मानो उन्दुनानै दंबाय थायो जोबोद गोब्राब कुइसन फरायसाफोरा बिग्रायबाबो दाय फरायसाफोरा बिग्रायाबाबो दाय होमबा बिथांमोननि बायदिब्ला मान जानांगौ आरो दाखालि बिग्रायनायाव बिटिसि सेक्रेटारिखौ बुंबाय थादों फैजों मोननाय बियो मोनसे नेरसोनथि मान मर्यादा जोंनि बिग्रायनायखौ निन्दा होबाय थादों जों बुंदों जोंनानि बेखौबो जोंहा माबा मोनसे जोंहा हुलुसुलुसाव माबा मोनसे जोंहा गोरोन्थि जानो हागौ नाथाय जोंनि बिग्रायनायखौथ' बिबायदि निन्दा होनो नाङा जोंनि बिग्रायनायखौथ' बिबायदि नेवसिनानै पलिटिकेल पार्टियावसो लाबा खालामनानै उमुक खालामनाङा जों जेबो इउपिपिएलबो नङा जों बिपिएफबो नङा जों बिजेपिबो नङा थोंजों खोथाया बेनो जोङो ट्राइबेल माहारि हिसाबै गसंगोन ट्राइबेल हिसाबै जोङो नांलांबाय थागोन आरो बेयाव जोङो जोंनि जिउखौ जों होनोबो थाखाय जोङो राजि जोंनि मोनथायनि थाखाय जोंनि मोनथाया थांना थानांगोन बेनिखायनो बिथांमोनखौ बुंदों राजनितिकआ माब्लाबो पास जानो हाया राजनितिकआ सेकेन्ड जानांगौ जातिया फार्स्ट बिनि उनाव राजनिति बिथांमोनखौ जेब्लाबो जों बुंदों आरो मोनसे बाथ्राखौ जोङो हमनो हायासै मोनसे बाथ्राया ओरैबायदि जोंनि गेजेराव बिराद गिदिर कुइसन जानानै फैबाय जि आसाम एसेम्बलियाव जि सयता जनजातिनि जि एसटिखौ बिथांमोना बिलखौ पास खालामबाय बेयाव गोबां मानसिफोरा बेयाव डिसकासन खालामफैदों गोबां मानसिफोरा बेयाव जिरायदों ना जोंनि सोरबा मन्थ्रिया बुंदों अखावगरा सारासो बुंदों ना सोरबा लरेन इस्लारि सारासो बुंदों ना सोरबा सरन बर' सारासो बुंदों ना सोरबा रबिराम नार्जारि सार बिथांमोनासो बुंदों बेयावहाय जोंनि एमएलएआ बिथांमोनखौ जोङो रिसपेक्ट खालामो नाथाय बिथांमोना जोंनि मान मर्यादायाव थामोनथायनि थाखायबो बिथांमोना नांनांगोन बेयावहाय मानो थाखाय फंसेबो दिनैसिमबो बिथांमोननि गेजेराव राव गैया बाथ्रा गैया स्टेटमेन्टआनो गैया आरो जुदि जोङो माब्लाबो बेखिनि बाथ्राखौ गनायनानै लानो हायादि सयता जनजातिनि एसटि होयोब्ला जोंहा जेबो खहा जाया होननानै बेखौ जों मानिनानै जों लाखिनांगौ जोङो माब्लाबो जों मानिनानै लानो हाया बे सिदा खोथा आं बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय नोंथांमोना फुर्जबा आरो बिग्रायनायखौ जोङो जागायलांबाय थागोन जोंनि बिग्रायनायखौ जोङो पिसफुलि जोङो बिग्रायलांगोन साननो गोनां जेबो गैया बेले बेजे साननो गोनां जेबो गैया जोंहा थांखिया मोनसेयानो सयता जनजातिनि जि एसटि होनायनि बेरेखायै जों गसंगोन बिग्रायगोन नांगौबा जों जोंनि जिउखौबो जों होगोन बेखौ जोङो थोंजों जों फोरमायगोन आरो बेखौनो आं बुंगोन नोंथांमोननि गेजेरावबो सोरबा जुदि ससियेल मिडियायाव सोरबा जुदि निउस खालामदोंब्ला सोरबा भिडिअ जुदि खेबदोंब्ला जायफोर जोंनि बिग्रायनायखौ सोरनिबा राजनितिकनि जुदि महर होनायदोंब्ला बिथांमोनखौ रायजो राजा आरो फरायसा बिथांमोना न' थांनानै सुनिथां
बिथांमोनखौ सुनिसां बिथांमोनखौ कुइसन खालाम बिथांनि बिमा बिफाखौ कुइसन खालाम बिथांमोनखौ कुइसन खालाम कुइसना बिनि जानांगौ नोंथाङा ट्राइबेल माहारिनि थै दङना गैया नोंथाङा एसटि होनायाव आखाइ दङ नामा नोंथाङा एसटि जानो लुबैयो नामा नोंहा एसटि होनायनि सायाव बिग्रायनायनि सायाव माबा मोनसे नोंहा सन्देह दङ नामा होननानै बिथांमोनखौ कुइसन खालामनांगौ हमनांगौ आरो बिथांमोनखौ मिटिं लानांगौ थोंजोङै आं बाथ्रा बुंबाय बे बुजिलायनानै थानाय समाव बिथांमोनखौ एप्रिलनि बेबायदि जोंखौ सोंखारि आरो बुखिनाय दानो जों हजम खालामनो जों हानाय नङा लाइमोननि पावारखौ जों दिन्थिनांगोन दिन्थिगोन ना जों जुदि जाखाङोब्ला बिटिसिआवनो जोङो सोमावसारगोन आसाम ओनसोलनियाव जोङो स्टेटआवनो जों सोमावसारगोन जन्तर मन्टराव जों सोमावसारहैगोन थांखिया मोनसेयानो मोनद' जातिनो एसटि होनायनि बिरुद्धे राजनीतिक दैदेनगिरिफोरा बाथ्रा बुंनांगौ गोख्रोङैनो आरो बिथांमोना बिथांमोननि स्टेटमेन्टखौ लानांगौ नङाबा लाइमोन नोंथांमोनाबो बिजिरनानै नायनांगोन बिथांमोनखौबो थोंजोङै आं बिथांमोनखौ आं फोरमायहरबाय बिथांमोना राजनीति खालामनायाव जोंहा जेबो आखाइ गैया राजनीतिखौ खालामबा बिथांमोना खालाम नाथाय माहारिखौ बिथांमोना फासनाय बिथांमोना उन्दै उन्दै जोनोमफोरखौ नाय उन्दै उन्दै इयुथफोरखौ नाय फैनो गोनां जेनेरेसनखौ नाय दानि समखौ बिथांमोना गारि लानानै थाखा फैसा लानानै गारि गुरा लानानै न' बां लुनानै बिथांमोना सानदों नामा जि जोंहा जेबो बिथांनि लोब्बा गैया फरायसाफोरा बिग्रायबाय थादों राजनीतिकनि मुङाव होननानै जोंनि बिग्रायनायखौ स्टप खालामनो नागिरदों बेखौ जोङो माब्लाबो जों मानिनानै लानो हानाय नङा आं जोबनायाव आं बेखौनो फोरमायगोन पिसफुलि जोङो प्रटेस्टखौ जों लांबाय थागोन नोंथांमोनाबो बयबो गोख्रोङै जों बाहागो लानांगोन बेयाव गावना हाजार हाजार स्टुडेन्ट जादों लाख लाख लाइमोनफोरा बेयाव फैनानै बाहागो लानांगोन बिथांमोना साननाङा सोरबा सानदों सोरबा माहाजोननि फिसालाफोर सोरबा हमनानै ला गामि ओनसोलाव थानाय फिसालाफोर उमुक गोजान गोजानाव बिथांमोना फरायदों गोजान गोजानाव बिथांमोना थादों बेखौ बिथांमोनखौ जों जेबो बुंनो साना नाथाय गामि ओनसोलाव थानाय समाजाव थानाय इन्टेलेक्सुवेलाव थानाय बिथांमोना बुंनांगोन जोंनो बुजायनानै थुरुंगा जानाय नङा बिथांमोनाबो फैनांगोन लेखा खुलुमनानै उन्दुना थाबा जानाय नङा बिथांमोनाबो फैनांगोन बाथ्राखौ ससियेल मिडियायाव गामियाव थानानै कमेन्ट बेबायदि लिरनानै ससियेल मिडियायाव आपलड खालामनानै जानाय नङा बिथांमोनाबो फैनांगोन आं बुंगोन नोंथांमोना थोंजोङैनो आं बुंगोन दिनैनि समाव जेसेबांखि बिग्रायनाय जादों 10 थाखा 20 थाखा खांनानै जोङो बिग्रायदों ना सोरबा राजनीतिक पार्टिनिफ्राय जों फैसा लादों ना सोरनिबा इन्टेलेक्सुवेलनिफ्राय जों फैसा लादों थोंजोङै जों बुंदों जोंनि मोन्थायनि थाखाय जोङो गावनो थाइसे थाइनै फैसा खांनानै जोङो बिग्रायनायखौ जों लादों आरो बेखौ जुदि पलिटिकेल जुदि महर नागिरदोंब्ला साबधान बिथांमोना आरो बिथांमोनखौ हमनानै गामि ओनसोलाव बिजिरनांगौ आरो लाइमोनफोरा न'आव थांनानै बिथांमोनखौ कुइसनखौ खालामनांगौ आरो जोबनायाव नोंथांमोनखौ आं साबायखर बावनानै मोननैसो स्ल'गानजों आंनि बिबुंथिखौ आं फोजोबगोन जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि